खुलुमबायखा जतनो ताखु बुखु रनो सोशल मीडिया वो नुकमानी कायसा जागावो ओमपी दिगी बरै रक रंफ्रे जाखा बाक्सा सला रक बायहि ओमना नुगै सनाय खे बखा तंग थगलिया खाबो थैयो खार बोरियावो जों जरायफ्रनि सिमिनो नुगै फायबो सिनि बुंबारानि सोसाइटी वो जों चला बरै खरकसाते खरकसाना बरम रलायै पुख्रिबो थांसानो तुकुगलाय फायबो जराय दे सिखला सिखली दे कायजाक बरजाक अक्रा चाक्रा जतनो पुख्रि कायसावो जतनो बसकांगो न तुकुगै फायलाय जावो हांग्राय नक्सारो गो बसरायफ्रनि सिमिनो चला बरै थांसाखे तंगै माइमि सुंलायै हर आइलायै हांग्राय पालायलाय जावो वाइसापासे वासक माया जे सिनी सोसाइटी वबो चला रक बरै रक न हाइखे रंफ्रेनाय सालसाहि खरकसाते खरकसानो मकल हाया बाय नायमानि सिकरै आसक हाइखे तंमानि सिनी सोसाइटी भाइखे आसक सोसाइटी हाया आंगै पाइला पारा आलका पारानि बरक बायसा सिमा लायला के कोनो जागावो बै निजेनिबो साजक रक न लगे रय रहो बनो नि रक थां हाबा सिनी पाराव किसान नखारवै गलां थांलाय जानि आसक खे बिसास सालाय जाव बसितिनि नि सालो खरकसाते खरकसा सिनियानो तो बाचिररि सिनि जाक न सासे बिसास सालाय मालिया आसक हाइ कन्डिशन सिनी सोसाइटी ताबक सफायजा आसक खे रंफ्रेलाय माने सफ्रेलाय माने मेला केबो थांलायसिनाय आरो रंफ्रेलायसिनाय जे कोनो कायसा उत्सव बुङा केसि आरो से थाङै थाङै हाइके रंफ्रेलाय माने जों नुगै दं अमसिनि तिप्रासा सोसाइटी वो फाथारनि उहाया सफाय माने न जों जत्तनो बालबाक्साखे माका सलायसिनाय बाहायखे उ तंमुंनि जों यगै फायमानाय बनो मा साकथारलायसिनाय हंके उ तंमुं हायानि लगे लगे ते कायसा तंमुं हाया जे बबाय बाक्सानो हाया ब हंके कम्युनिटी वाइज दफा वाइज अमुखलायले माने जे इ जमाटिया बरैनो देबर मासला रग्रं फ्रेला हाफु देबर मा बरैनो जमाटिया सला रग्रं फ्रेला हाफु रियां बरैनो देबर मासला रग्रं फ्रेला हाफु देबर मा बरैनो रियां सला रग्रं फ्रेला अमथा के कम्युनिटी वाइज सालाय माने अमनो सनाय फारय चाया हैसि बाक्सा बरैनो सयतान सला रग्रं फ्रेला हा अमसिसो सावानि नांनाय उ सयतान सला रग नाइतुगुई बरकनो शास्ति मावानि नांनाय हैसि अरो कम्युनिटी वाइज सालायै कम्युनिटी बायते कैसा कम्युनिटी न हाया वासग्रवै खा खेलायै अरो के तोतिने समाज बियांग थांसिनायबा ना रंफ्रेलाय माने कमिलायसिनाय उल्टा खरकसाते खरकसानो नाइसरे लायबानोसि फोरोंमानि क्लाय बुसिजाक सुसिजाक र तो बुसिउ अम हाया हि हाइफानो लांफां सराय रक सिक्ला सप्रे साप्रे सराय रक न अमथायके सालांके बरक सनाय बखा हाया वासगै पायो जे ह हाइमा देबर मारक जमाटिया रन रंफ्रेला फाइदि जों देबर मारक रंफ्रेलासिनाय रियां रक रंफ्रेला फाइदि रियां रक न ए हाइके जे वासक लाय माने फाइनाय अमना जों मा कासुनाय हानि बांगै पब्लिक रिप्रेजेंटेटिव रक पलिटिकल लीडरशिप तंनाय रक जारा मीडिया बाय कक सालाय जखन स्टेटमेंट रो नि रक अमथायके कयजावो हाइके कोनो समय ता सालाय जादि बरैनो खरकसा बरैनो गनै बरैनो बाक्सा सयतान सराय रक रंफ्रेला हा उ सयतान सराय रक न जों जोंनि समाजनि बातमा खालायनाय रंगै बरनो पानिशमेन्ट मारनाय अमनो जों जोंनि स्टेटमेन्ट अंगानि बाता ओंके आसक सलाबाय बुरै बरम रलायै तरलाय माने जोंनि सोसाइटी व बुरै रकनो बुबेलाय के राइट्स दंगो नगदे जाय माने सम्पत्ति गोबां मा बागलाय थानि रगो जत जागानो बुरै रकनि अधिकार जोंनि सोसाइटी व दंगो हंके अमहाय जागावो चलाबाय बुरै खागलाया रै जोंनि सोसाइटी व चलाबाय बुरै खरकसाते खरकसानो बरम रलायै तरलाय माने सोसाइटी व तिनि उ रंफ्रेलाय माने तंमुं सनाय खे चालिया जोंनि चराय खनाय सिक्ला सिक्ली रकनो जों मा बुजबनाय जे अमति हाय हाया जोंनि समाजनि जाते जों कारिबै रय रखमानाय जात अमनो जों मा साकथारलायनाय हैसि सोगनो कयनाय कम्युनिटी वाइज ब जमातिया फुबो देबरमा फुबो रुपिनी फुबो हाइ फुबो साइ फु हि सालाया वै जों बाहाय केसिनि सोसाइटी न डेभलप मा खालायनाय हायानि यक मानाय सुदु रंफ्रेलाय मानिया ड्राग्स बा आसक कुबुल जाक जतनो ड्राग्स कुबुल लायो ड्राग्स नि बाङै खग लायो अमलायो फालायो बरक न रंफ्रेलाया नि बो बेसिको हंके थुं पारे आसक मनाक मान तंमानि बो और कम्युनिटी वाइज सालाय ति मनाक ता खलायबाय सिदि जों जतनो सिनिमं कायसासि हंके उ कायसा सिनिमंगो बाक्सा बा सयतान तंनाय बाक्सा कहा तंनाय हंके उ सयतान रक जारा रंफ्रेनाय जारा ड्राग्स जानाय बाहाय माने बरक न जों बाहाय के फोरोङै नामानो जे जायानो पानिशमेन्ट मारनाय ए पति हाइके जोंनि सोसाइटी न बाहायके तैसा मोथांलाय मानो
bono na chang sakthar thai hamba